दिनै बे मोनाबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि बे मावखुलि जोहोलाव बालिराम बर' बे न'आव मागो दमासि बा भगालि जि बिहु बिनि मोनसे लोगो हमलायनाय आरो माखासे जोंनि गेदेमा सुबुंफोरनिफ्राय जायफोर फोरोंगुरु जायफोर गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गौथुम गुबुन गुबुन हारिफोरनि गौथुमनि दैदेनगिरिफोरखौ लिंनानै आरो जोंनि वाइल्ड वेजार एबसुनि आथिखालनि आरो आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंनानै जोङो ज'है दसे समनि थाखाय सावरायलायदों आरो बेयाव मागो दमासिनि जोङो बोथिसे ओंखाम जाहोनाय बेयाव हाबाफारि लादों। गिबियावनो आङो मागो दमासि बे मोनसे जि जोंनि बर'नि माहारियारि जि फोरबो बिनि थाखाय गासै बर' हारिनिसिम आरो लोगोसेनो बिटिआर आरो आसामाव रायजो जानाय गासै हारि माहारिनिसिम खुलुमनाय हामलायनाय आरो अनसायनायखौ बावहरदों आरो दिनैनि बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआवबो जोङो थेलेबलेबै माखासे जोंनि वाइल्ड वेजारफोरखौ लिंनानै सावरायलायनाय आरो ओंखाम बोथिसे जानाय बे हाबाफारिखौ खालामदों आरो दिनै बे उदालगुरि जिल्ला एबसुआवबो खालामदों। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव 2020 27 जानुवारिनि बिटिआर गोरोबथानि उनाव जि मोनसे सान्थि आरो गोजोननि मोनसे थासारि आरो जि जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि बिदा फंबाय सानलायनायनि मोनसे जि थासारि बेखौ जोङो जेरैबायदि दानानै लानो हादों आरो बिनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि जौगानाय समाज जौगानाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि थांना थानाय आरो इयुनाव मावनो लानाय जिखिनि हाबाफारि जिखिनि प्लेनिं पलिसि परिकल्पनाफोर दङ जों बेखौ दिनै थि खालामनानै हाबा मावलांगासिनो दङ आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोङै सक्तिशालियै गसंथा होनायाव जोंनो जायफोरा थोंजोङै आरो खेंसालियै मदद होबोदों सुबुरुन होबोदों जायफोरा जोंखौ अरायबो अनसायो जायफोरा जोंनि मेल मिटिङाव बाहागो लानायजों लोगोसे हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ माने कनसियास खालामो बे सुबुंफोरनिसिम जोंनि अराय खर' गंग्लाय खुलुमनाय आरो जोंनि हामलायनाया थागोन आरो दिनैबो बिथांमोना जोंखौ थुलुंगा होफैदों बाहागो लाफैदों आरो बे मागो दमासिनि समाव जोङो बयबो न'खराव हारि नाङैनो गामि नाङैनो अनलायनायनि गेजेरजों जोङो बयबो खौसेयै थांना थानायनि थाखाय फिन समायखिरा लाफिननांगोन आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बर' हारिनि जायफोर आद्रा थानाय हाबाफारिफोर आद्रा थानाय जेफोर जोंनि एजेन्डा इसु जेंना जेंसिफोर बियो सुस्रांजागोन आरो आनान गसाइनि खाथियाव बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि खौसेथि बर' हारिनि अराय जोंनि गेजेराव अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय हिंसा गैयै समाज दानायनि थाखाय जिखिनि जोङो खौसे हाबा मावनांगौ बेखौ अराय आनान गसाइया जोंनो बोर सारस्रि होथों बेखिनिखौनो मिजिंथिनानै नैबे मागो दमासि आरो गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गासैनिसिम आंनि खुलुमनाय हामलायनायखौ आं बावहरबाय।